खालामनाया मोजांसै दा माबा मोनसेयानो जाला सोर ओंखाम जाहोखो मा बन्द' बेलाय स्टार्टिंनिफ्रायनो बुंबाय थाखानाय मिटिं जोबखांनानै ओंखाम जागोन होननानै बेलाय मा बन्द' खालामनायनि खोथा दं जाख्लायजोबसै ओंखाम जाखांना फैफिनजोबसै माथो सोर जाहोदों ओंखामखौलाय सोर खोन्थाया बेलाय बारे बारे बुंबाय थाखानाय ज' जाहैगोन मिथिङा थाब फोजोबनांगौ मिथिङा थाब फोजोबनानै ओंखाम जाहैगोन होननानै खालामनाया मोजांसै दा माबा मोनसेयानो जाला सोर ओंखाम जाहोखो मा बन्द' बेलाय स्टार्टिंनिफ्रायनो बुंबाय थाखानाय मिटिं जोबखांनानै ओंखाम जागोन होननानै बेलाय मा बन्द' खालामनायनि खोथा दं जाख्लायजोबसै ओंखाम जाखांना फैफिनजोबसै माथो सोर जाहोदों ओंखामखौलाय सोर खोन्थाया बेलाय बारे बारे बुंबाय थाखानाय ज' जाहैगोन मिथिङा थाब फोजोबनांगौ मिथिङा थाब फोजोबनानै ओंखाम जाहैगोन होननानै खालामनाया मोजांसै दा माबा मोनसेयानो जाला सोर ओंखाम जाहोखो मा बन्द' बेलाय स्टार्टिंनिफ्रायनो बुंबाय थाखानाय मिटिं जोबखांनानै ओंखाम जागोन होननानै बेलाय मा बन्द' खालामनायनि खोथा दं जाख्लायजोबसै ओंखाम जाखांना फैफिनजोबसै माथो सोर जाहोदों ओंखामखौलाय सोर खोन्थाया बेलाय बारे बारे बुंबाय थाखानाय ज' जाहैगोन मिथिङा थाब फोजोबनांगौ मिथिङा थाब फोजोबनानै ओंखाम जाहैगोन होननानै खालामनाया मोजांसै दा माबा मोनसेयानो जाला सोर ओंखाम जाहोखो मा बन्द' बेलाय स्टार्टिंनिफ्रायनो बुंबाय थाखानाय मिटिं जोबखांनानै ओंखाम जागोन होननानै बेलाय मा बन्द' खालामनायनि खोथा दं जाख्लायजोबसै ओंखाम जाखांना फैफिनजोबसै माथो सोर जाहोदों ओंखामखौलाय सोर खोन्थाया बेलाय बारे बारे बुंबाय थाखानाय ज' जाहैगोन मिथिङा थाब फोजोबनांगौ मिथिङा थाब फोजोबनानै ओंखाम जाहैगोन होननानै खालामनाया मोजांसै दा माबा मोनसेयानो जाला सोर ओंखाम जाहोखो मा बन्द' बेलाय स्टार्टिंनिफ्रायनो बुंबाय थाखानाय मिटिं जोबखांनानै ओंखाम जागोन होननानै बेलाय मा बन्द' खालामनायनि खोथा दं जाख्लायजोबसै ओंखाम जाखांना फैफिनजोबसै माथो सोर जाहोदों ओंखामखौलाय सोर खोन्थाया बेलाय बारे बारे बुंबाय थाखानाय ज' जाहैगोन मिथिङा थाब फोजोबनांगौ मिथिङा थाब फोजोबनानै ओंखाम जाहैगोन होननानै खालामनाया मोजांसै दा माबा मोनसेयानो जाला सोर ओंखाम जाहोखो मा बन्द' बेलाय स्टार्टिंनिफ्रायनो बुंबाय थाखानाय मिटिं जोबखांनानै ओंखाम जागोन होननानै बेलाय मा बन्द' खालामनायनि खोथा दं जाख्लायजोबसै ओंखाम जाखांना फैफिनजोबसै माथो
सोर जाहोदों ओंखामखौलाय सोर खोन्थाया बेलाय बारे बारे बुंबाय थाखानाय ज' ज' जाहैगोन मिथिङा थाब फोजोबनांगौ मिथिङा थाब फोजोबनानै ओंखाम जाहैगोन होननानै खालामनाया मोजांसै दा माबा मिथिङानो जाला सोर ओंखाम जाहोखो मा बन्द' बेलाय स्टार्टिंनिफ्रायनो बुंबाय थाखानाय मिथिं जोबखांनानै ओंखाम जागोन होननानै बेलाय मा बन्द' खालामनायनि खोथा दं जाख्लायजोबसै ओंखाम जाखांना फैफिनजोबसै माथो सोर जाहोदों ओंखामखौलाय सोर खोन्थाया बेलाय बारे बारे बुंबाय थाखानाय ज' ज' जाहैगोन मिथिङा थाब फोजोबनांगौ